निसिमा हालामनि नैबे आमलायगुरियाव लादों दा नोंथाङा बेयाव आलासि महरै बाहागो लाफैनानै बैसागु बोथोरनि मा खौरां फोसावो? चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि रंजालि बैसागु बे फोरबोखौ फालिनो थाखाय जोंनि निसिमा हालामाव जोंहा आन्सलिकनि बाथौ थानसालि दंखायो आमलायगुरि बेयावनो खुंफुंनो थाखाय दिनै थाग थियारि खालामनाय जादों दाखालिनो आरो दिनै फुंनिफ्रायनो 8 बाजिनिफ्रायनो बेयाव फिरफिला बिरहोनाय आरो गोथैफोरनो मान बावनाय बेफोर हाबाफारिया जानानै थांबाय आरो गेदेरखौ उन्दैया मान होनानै खुलुमनाय आरो उन्दैखौ बोर सारस्रिनाय बे हाबाफारियाबो जानानै थांबाय आरो जोंहा बाथौ आर'ज बेबो जानानै थांबाय। दायो आङो बुहुमनि साफ्रोमबो जे जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा आइ आफा आरो जोंनि बे रंजालि बैसागुखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आइ आफा बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिदों आरो आङो निसिमा हालामनि जानानै आरो सासे बाथौ सिबियारि जानानै आङो साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोदों नोंथांनि बे चेनेलनि गेजेरजों। जोंहा दिनै रायजो राजा आइ आफानो बेखौनो फोसावनो नागिरदों जे जोङो जेब्लायबो नैबे धोरोमजों लोगोसे जोंनि हारिमु जे जोङो गोदो गोदायनिफ्रायनो आबै आजौनिफ्रायनो जोङो रंजालि बैसागुखौ फालिबोबाय थादों। दा बिदिनो जोंनि इयुन जेनेरेसनाबो जाहाथे फालिलाङो गावनि गाननाय जोमनाय कालसारखौ देखायनानै दिनै जों बेयाव माखासे बादायलायनाय हाबाफारिबो जागोन उन्दैया उन्दैफोरनि आरो गेदेरफोरनि बैसोगोराफोर गोबां बादायलायनायाव बाहागो लागोन। दा बेखौनो आङो खावलायनो नागिरदों जे साफ्रोमबो जोंहा बर' हारिया गावनि हारिखौ गावनि कालसारखौ लाखिलांबाय थानांगोन अब्लासोना जोङो बर' हारि हिसाबै बे बुहुमाव गेवलां मोनसे गेरेमसा हारि होननानै जोङो सिनायथिखौ मोननो हागोन। नोंथाङाबो सासे बिमा माहारि हिसाबै दा जोंनि लाइमोनफ्रा माखासे बैसो जायै समावनो बिराद बैसागु बोथोर सफैब्ला लोंनानै जानानै फुस गायलायो अबेबा लामा रथाफ्राव एखेबारे गोदाव सोराव जायो। दा नोंथाङा मा मेसेज? आङो बेखौनो खावलायनो लुबैयो जाय बिथांमोना बैसागो फोरबोखौ फालियो जौ लोंबाल' मोसानो हायो बे नङा। बिनि सिनायथिया मा जोंहा उन्दै उन्दै गथ'फ्राबो मोसायो। दा उन्दैफोराथ' लोंनानै मोसायाना जों बेखायनो जोङो साफ्रोमबो जेरै गावनि धोरोमजों लोगोसे गावनि हारिनि माखासे फोरबोखौबो मोजाङै मोजां फालिलांनांगौ। जानो हागौ गोदोनि आबै आजौमोनहा जौ लोंनानैसो बैसागोखौ मोसायोमोन। दा जोङो गुस्लायलांबाय कम्पिउटार जुग जालांबाय सोलोंथाइ मुगा जाबाय दिनै जों ओंखायनो गावखौ फोसाबनानै लालांनांगोन जे हिन्जाव माहारिया बेफोरबायदि जौ लोंबाल' मोसानो हायो बे नङा। हिन्जाव माहारिफोरखौ आं सासे बिमा जानानै खावलायनो लुबैयो जे लोंनाय जानाय बेफोरबायदिखौ जोङो दिनै एसे गाबोन एसे गारलांनांसिगौ। माने लोङाबाबोथ' मोसायोना गोबाङानो। दा जोंफोरबो बाहागो लायो। दाखालिनिफ्रायनो जोङो 2 थारिखनिफ्रायनो आङो साननै हाबाफारि खालामबाय न'आवनो। जोंथ' लोङा अब्लाबो जों लोङाबाबो मोसागासिनो दङ। दा बेखायनो आङो खावलायगोन जे जोंनि बिमाफ्रा गाव गावनि फिसाखौ बे गाज्रि सोबनाय जानायनिफ्राय जाहाथे गोजानाव दोनो गाव गावनि फिसाफोरखौ बुजायनांगौ बा मोजां कम्पिटिसन मोसानाय हाबाफारिखौ बाहागो लानो थाखाय बिथांमोनखौ रिहार्सेल खालामनाय मोसानाय बेफोराव बाहागो लाहोनांगौ। लोंनाय जानायफोरनिफ्राय गोजानाव दोननांगौ। फिसा हौवायानो जा फिसा हिनजावानो जा दिनै गोबाङानो लोंला जाला खालामनानै मटर साइकेलजों सालायदिंलायनानै सोरबाया गोलैदों। आङो दाखालिसो फेसबुकाव नुदों जे आइजो माहारिफ्रा जौ लोंनानै गोदाव सोराव जानानै थानाय। दा नैबेफोरखौ सासे आइजोआ सानै आइजोआ बिदि खालामोबा सारा बुहुमनि आइजोआनो मान सनमान खोमानानै लानांगौ जायो। दा बेखायनो आङो खावलायगोन बिमा हिसाबै जाहाथे बेफोरबायदि जाया। जों बिमाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ एसे साबधान लानांगौ। हामा आइ दाख्लाम आइ होननाया बिमानि खुगायाव जेब्लाबो थानांगौ। आरो जोङो फिसाफोरखौ गाननाय जोमनायफोरावबो एसे बुंनांगौ जे गावनि हारिनि गानोब्ला बे बैसागो बोथोराव जोबोद समायना नुयो। बेफोरखौ बिमाफ्रा बुंनांगौ। लंपेन्ट गाननानै पेन्ट खान्दा खान्दा गाननानै बैसागो मोसाबाथ' बैसागो फालिनाय जायाना।
दा बेफोरखौबो बिमाफ्रा बुंनांगौ जे हामा आइ मोजां नुवाखै आइ समाया आइ नैबे बाथ्राया जेब्लाबो बिमानि खुगायाव हामा आइ सोदोबा थानांगौ हौवायानो जा हिनजावानो जा फिसा हौवाखौबो जों गामसा गाननो होनो फोरोंनांगौ जे जोंहा फोरबो फैदों बैसागो बे बैसागोआव गावनि हारिमुनि गामसा गाननानै आर'नाइ लानानै जोङो मोसानांगौ नैबेफोरखौ बिमाफ्रा फोरोंनांगौ आरो बिफाफ्राबो फोरोंनांगौ दा आं बेखायनो खावलायदों साफ्रोमबो जोंनि बर' हारि आइजो माहारि एबा बिमा बिफा साफ्रोमखौबो आङो खावलायो जोङो फिसाफोरखौ मोजां लामायाव लांनो थाखाय जोङो फोसाबनांगोन बयबो बिमाफ्रा आवगायनांगोन बिमा बिफाया बुंनांगोन जे जोङो जोंनि कालसारखौ लाखिनोबा जों बे सोबनाय फेनाय मुवानिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ होननानै बयबो बादा होनांगोन आरो जों बैसागु बोथोराव नुनो मोनाखै बारनाय माबानाय दिरुं बोनाय ओमफ्राय मोसानाय बादायलायनाय नाथाय जों फोसाबनायखौ नुनो मोनाखै फोसाबनायनि बेलायाव माबा ज' खालामोब्ला जों माने साबसिन जायो होनना मिथियो नाथाय माबायदि फोसाबजानो लुबैयो फोसाबनाय होनोबा जोङो जोंनि दामनाय देनाय जोंथ' मालायनि खननायावसो गोबांखौनो मोसानाय नुयो दा जोंनि खुगाजोंनो जाबा दाजा खुगा मेथाइ खननांगौ दामनाय देनायाव बाहागो लानांगौ खाम सिफुं दामनानै मोसानांगौ बेफोरबायदि आरो कम्पिटिसन खालामलांनांगौ केसेटजों मोसानाय कम्पिटिसनखौ लाबोनो नाङा मानो होनोबा जोङो गावनि खुगाजोंनो खननाय कम्पिटिसन लाबोयोबा गथ' गथायफ्रा बाहागो लालांबाय थागोन दुरुं बोनाय खारनाय बारनायाथ' जोङो स्कुल स्पर्टस माबाफ्राव जाबाय थाखायो बेफोरो जेबो नङा बेफोरजोंथ' जों फोसाबनाय जाया दुरुं बोनाय खेलाजोंथ' फोसाबनाय जाया बारनाय खारनाय खेलाफोराथ' जोङो कन्टिनिउ जाबाय थायो नाथाय जोंनि हारिमु जोंनि कालसारखौ लाखिनांगौबा जोङो बैसागोआव नैबे दामनाय देनाय मेथाइ खननायनि बादायलायनायखौ जों लाबाय थानांगौ फांसनफोर खुंनांगौ जोङो बिदिजोंनो गामि ओनसोलाव बयबो जा एसे हायो डनेसन लालायलायनाय जोङो खुंफुंनांगौ अब्लासोना जों सोलायनायखौ लाबोनो हागोन आरो एकदम जौ लोंनायखौ गोजानाव दोननांगौ माने जोङो लोंबाल' मोसानांगौ बे नङा कम्पिटिसनावबो रावबो हाबनो मोना आरो केसेटजों मोसानायखौ एलाव होनो नाङा नै बेफोरबायदिबासो जोङो फोसाबलांनो हागोन आं बेखौ सानो आरो